लोगोफोर आङो बे समावहाय दुब्लि बारियावहाय थांनोसै नै दुब्लियाव माइ नायनांगौ माबोरै जादों माबोरै जायाखै एसे नायनो थांनोसै सिखा गंसे दं नै बेखौ लानानै थांनोसै नै दुब्लि बारियाव लोगोफोर दुब्लि बारियाव थांगासिनो दं नायलाबायोना आबाद बारि होथेदों नै ओरैहाय माने मोसौ हाबो नालाय बेखौ बिफां लाइफां बागान बारि बागान दङ नै बेयाव मोसौ बोरमा हाबो बेनिखायनो आं बेरा होबाय नै बेखौ खेवनांसिगोन बेखौ खेवनानैहाय थांनायसै ओमफ्राय दा आं दुब्लिनिफ्राय फैफिनसान्दियावहाय माने बोरमाफोर हाबनानै थानो हागौ खुनु थिग गैया बोरमाजों बेनिखायनो आं बेखौहाय होथेफिनबाय नै नै आवगायबाय ओरैहाय दुब्लि बारियाजोंहाय गय बारिजों थांनायसै ओरैहाय दुब्लियावहाय दैयाबोथ' रानखाबाय नैबे थालिर नै बारा मोजां जायाखिसै थालिराबो माने हाया गोरान नालाय बेनिखायनो एसेबां माने मोजां जायाखिसै थालिरा दासो फिसा फिसा नै गायगोदान बिराद गिदिरमोन बे जिबौआ नै आंनि गय बारियावसो गुरस्राफैबाय नै जिबौ गुस्ला नै लोगोफोर मिथिबाय 6 फुट मैयासो गुस्लायदों नै नुहुरबायबो ओरैबो दङ नै नैबे जाहैबाय गय फुलि बियो ओमफ्राय बै नुहुरनायाबो गय फुलि बैयाबो गय फुलि नै बेखौ गाबोनफोर गायस्लायनोसै नैबे गायस्लायथ'नाय जानाय नङा नै फिसा फिसासो बे ओरै दंलाबायो नै माइ बारियाव थांदोंनि होमबा नै उद गैया लामायावहाय बेजोंथ' लामा गैया दस्राथिं थांनांनोसै नै जादोंआनो लोगोफोर माइया एसे सिङाव हाबहैनांगोन आं दा सिखा लाबाय आं नै बेवहाय हाबहैनोसै माने एम्फौफ्रा बायसान्सनि मेगनफ्राव हाबनो हागौ नालाय बेनिखायनो आङो नै बेवहाय सुमा हमनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दामोन आं सुमा हमनाय जाबाय नै बे दुब्लिबारियाव हाबनोसै बायसान्सनि माने एम्फौ बायदिसिना बिरो नालाय मेगनाव हाबो नालाय बेनिखायनो आङो सुमा गानबाय नै हाबहैथारनोसै लामाथ' बिदिनो बैथिंसो थांगासिनो दङ नै बारि ओरैबो बारि माने सारिय'फाले बारि मोसौ खाफैयोना बेनिखायनो बारि होनांदों लोगोफोर मोनहांबायबो माथो बावथारला मोनजाथारनोसै मोनहांबायबो नै बिथिं मोसौ हाबदोंदां ओरैबायदिखा मोसौफ्राबो आरो खोथायानो गैया नै बिथिं हाबलांनांगौ जाहैबाय र' आं हाबलांनि दे लोगो नैबेखौहाय बोखारथ'नांनायसै बेखौ बोखारथ'नांसिगोन ओमफ्राय नैबेखौ एसे गाहायाव नारहरनांसिगोन नङाब्ला बारनो हानाय नङा नै हाब बेखौ बारनांसिगोन नै आयु जाबाय दाना नै
bा मायाबो गोजा गोजासो नै ओरैबायदि नायनोबो मोजां ओरैबायदि माइ बारियाव फैबाथाय गोसोआ मोजां मोनो नै ओरैबायदि मोजां लेवारसो बागोन नामाब्रा लेवारसो थिग गैया लेवारा ओरैबायदि गोगोम गोगोम दंखायो नै ओरैबायदि गोगोम गोगोम लेवार दं नुबाय दा लोगोफोर नै र' आं एसे गाहायाव थानानै नायनि आं नोंथांमोननो दिन्थिहरनि दै लोगोफोर बेसे गोजौ जादों माइया ओरैबायदि आं नै गाहायाव गोजौआवसो आलियावसो गसंदों नालाय गाहायाव थानि आं नै नै ओरैबायदि नै नुबाय नै माइ बारियावहाय दंफैयो दा आं नै हाब दै गाबगोमांलायबायलै हांसोआ र' नायलांनि ओरैहाय आलियावबो नायनांगोन बायदिसिना थायो लेवार बायदिसिना थायो नै आं आलियावसो थाबायदों दे लोगोफोर आं जुदि दुब्लियावहाय गाहायावहाय थायोब्लाथ' अबेबा अबेबा आंनिफ्राय जौसिनबावसो नै नायबावदो नै नुबाय दा आंनिफ्राय जौसिनबावसो नै बेलाय आंनिफ्राय जौसिनबावसो हाब बेनो लोगोफोर आङो दा नै दंग' मोखाङाव फैबाय नै नै अबस्थाया माने एसे गेलेमबायानो आयौ गेलेमदों नै ओरैहाय माने दाख्लैहाय बार अखा फैदोंना बार माबा फैदों बारजों अखाजों बारा अबसे बांद्राय फैयाखैमोन अखायानो बांसिन फैदोंमोन नै गेलेमदों बहाय दब्लायसे फिसा गेलेमबाय नै लोगोफोर नुसाय बाव गेलेमदों नै अरजानाय नङा एसेबां माने माइया एसे राहांखाबाय नालाय एसेबां मानि अरजानाय नङा लोगोफोर थांनोसै नै नायखांबायानो दैयाथ' गोरानखा जाहैबाय दैयाथ' गैखाया नै ओरैबायदि गोरानखा माने दाथ' माइ मोनसावनायनि सम जाबाय दुब्लिया रानबोनायसै दंग'नि दैयाबो रानबोनायसै जारलालै लोगोफोर नै बारा खोथा बुंनो रोङालै बिथाङा नोंथांमोना गाज्रि जामोन बारा इउटुबावहाय बांद्राय खोथा बुंनो रोङा नै केमेरायाव नुबायथाय खोथाखौ बुंनो आन्दायखायो जै केमेरायाव नुबाय खोथाखौ बुंनो आन्दायखायो मा होनबावनाय ने दे बिदिब्ला हामबायसै लोगोफोर नोंथांमोना जुदि नायबायब्ला हामबायसै जोङो दोनथ'दिनि भिडिअखौहाय